দীপেন বড়ো ডাঙৰীয়াক এটা কথা স্পষ্টকৈ ক'ব বিচাৰিছোঁ আপোনালোকে মৰেল পুলিচৰ दायित्व दङ बिदा फंबायबो दायित्व बिदाबो दायित्व दङ जे ड्राग्सआ जे जोंनि समाजखौ मोनसे खंख्ला खालामगासिनो दङ। खुलुमबाय बयखौबो एसबी ब्लग नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आरो आंनि गोदान ब्लगाव दिनै बरायग्रोबाय। दिनै गोबां टपिक दङ स' फारि फारि जों सावरायलांगोन आरो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबा थारैनो मोजाङै बुजिनो हागोन आं मानि सायाव रायलायनो नागिरदों। स' दिनैनि टपिकआ जोबोद इन्टारेस्टिं दङ। जोङो एसे प्रि इलेक्शननि बागै सावरायगोन 2024नि एमपि इलेक्शननि बागैबो एसे सावरायगोन। सोर फैगोन सोर फैया, सोर देरहायो सोर देरहाया, सोर जागोन सोर जाया, स' बेफोरखौबो एसे सावरायगोन। एन्ड बेखौ सावरायनायनि सिगां एसे मोनसे हेडलाइन्स बायदि आं नोंथांमोननो माखासे खौरांखौ शेयार खालामनो सानदों। जानांगौ गोबाङानो नायबाय एन्ड मिन्थिबायबो। थाख्लाय नार्जारी बिथां बर' सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा कमेडियान एक्टर प्रदीप नार्जारी होनना बुङो नामा बिथांखौ, एसे नामा भुल जानो हागौ दै, गोरोन्थि जायोब्ला निमाहा होबानो जाबाय, आं मोजाङै नायस्लाबासै। जियानो जादोला थाख्लाय होननानै मोनथियो जों बयबो। स' थाख्लाय नार्जारी बिथांखौ पुलिसा हमना लांनायखौ जों नुनो मोन्दों एन्ड खोनानो मोन्दों जे बिथाङा उन्दै बैसोनि गथ' सासेखौ जिनाहारि खालामदों होननानै। स' बियो जोबोद गाज्रि जादों। एन्ड बिथाङा थारैनो जुदि बेफोरबायदि खामानियाव लोब्बा दंमारोमोनब्ला बिदि जानाङामोन। सासे बैसो जानाय बिफा बैसोनि मानसि, स' बिदि मावनाया जोबोद लाजिथावना बाथ्रा। आखल आखुनि थाखायनो नोंथांनि न'खराव दा गोबां खस्थ' जेंना भुगिनांगोन। स' थारैनो जुदि बियो बिदि खामानिखौ मावमारदोंब्ला आयेनगत भाबै बिथाङा साजा मोनगोन। साजायाथ' थारैनो मोनखागोन। जिनाहारिनि साजाया गोबां। स' बिथां नार्जारी बिथांल' नङा, बेजों लोगोसे गासिबखौबो होननो सानदों आङो, बेबायदि जाथाया सोरबा उनफोराव आरो जाबावनो हानाय। स' दानिफ्रायनो सांग्रां जाना थानाया मोजां। स' बेफोरबायदि आखल आखु सोरनाबा दङब्ला दानो गारनाया मोजांखा। मानोना नोंथांमोना मिथिखागौ दा जोंना नै गोबां संगठनफोरानो बेफोरबायदि जाथायनिफ्राय रैखा होनो थाखाय समाजखौ फोसाबनो आखायाव लादों आरो गोबां एक्सन लागासिनो दङ। नोंथांमोना नुबाय थानो मोनो आथिखालनि निउस पर्टेलफोरावहाय। एन्ड गोख्रोङै एक्सन लादों आरो लाबाय थागोन। स' नोंथांमोनाबो निजेनो सोरबाफोर बेबायदि आखल आखुजों दाबो लोब्बा दङब्ला गारखानाया मोजां। समखौ नेनानै थानाङा जे आं हमजायाखै हमजागोन उनाव, बेफोरबायदि साननाङा। स' हमजानांगौबा गाज्रिथार जागोन। स' दिनै पुलिसनि आखायाव थांबाय बिथाङा, स' पुलिसा बिजिरसिगोन थारैनो जुदि बिदि मावमारदोंब्ला। आदसा, स' दाना नै गोबां खोथा दंबावो सावरायनो गोनां। आदिबासिफोरनि माखासे निउसफोरबो मोन्दों आङो एसे। टि ट्राइब्स हिसाबै बिथांमोननो माबा मोनसे सिनायथि होनो नागिरदों नामाथाय। स' बिनि सायाव बिथांमोननि लिडार सासेया गोख्रों सोंखारिदों आरोना। एसे गाज्रिबो खोनायो ससियेल मिडियायाव। बेबायदि रागा जोंनाया जोंबाय दैबा, खिन्थु रागा जोंनायखौ जे बेबायदिहाय गाज्रि रावजोंहाय मिडियानि गेजेरजों बेबायदि सोंखारि हरनायखौ एसे गाज्रि नुयो आरोना। स' बे मोजां जायाखै। सोंखारि जानो गोनां जादों। सोरखौ सोंखारिदों बेखौ मोजाङै क्लियार बिथाङा नाम मेनसन खालामाखै। अब्लाबो साला थाला होनलायनाङा आरोना। बेबायदि साला थाला होनलायनायखौ नुदों। किमान केस दिबि साला होनलायनायखौ नुदों। स' मा राव जाखो बियो? बेथ' एकदमबारे हेट स्पिच होनजायो बेखौ ना, साला थाला होनलायनाय। स' जोंनि लिडारफोरखौसो होनखो ना सोरखौसो होनखो बेखौ मिथिया बारा। स' नायफिनबावनो हागोन भिडिअखौ नोंथांमोना। आं मोनसे निउस चेनेलाव नुदोंमोनलै बेखौ। इउटुबाव सार्च खालामबा मोनगोन। आंनाव रेकर्डेड क्लिप्स दंमोन। आं होथ'ला बे क्लिप्सखौ दा। ओमफ्रायहाय बेबायदिनो गोबां जोंनि लिडारफोरखौ माखासे लिडारफोरा बेबायदिनो बुङो। जेनेबा हाग्रामा सारखौबो हाग्रामा थाग्रामा होनलायलाङो, प्रमद सारखौबो प्रमद समद होनलायलाङो। स' बेबायदि होननाङा आरोना। मा बेलाय मा प्रमद समद हाग्रामा थाग्रामा बेबायदि होनो नामा सोरबा? ओमफ्राय जोबथारनायाव इलेक्सननि खोथा बुंदोंमोन नालाय आङो। स' इलेक्सनाव नोंथांमोना बे बारनि 2024नि जिथु लकसभा एमपि इलेक्सन जानो थांगासिनो दङ। स' नोंथांमोना बबे पार्टियाव दङ आं बेखौ मिथिला, मिथिनोबो लुगैयाखै। स' जियानो जा मोजां
केन्डिडेट बासिनानै नोंथांमोना निजेनि इस्सा मथे भट हो। सोरनिबा आन्डार प्रेसाराव, सोरबा पार्टिनि बुंनायाव बा खनले खनले रिकुवेस्ट खालामनायजों बा सोरनिबा नारसिननायजों जर जबरदस्तियै भटखौ दाहो। बे नोंनि मोन्थाय, बयनिबो मोन्थाय दङ गावनि केन्डिडेटखौ गाव पसन्द खालामनानै होनाय। स' बेबायदिब्लासो जोंनि डेम'क्रेसिया आसल महरखौ मोनगोन आरोना। स' सोरनिबा बुंनायलाय नोङो भटखौ थुबायलै आङो नोंनावनो थुबाय, बेबायदि नङा। थारमाने नों गावबा गावनि डिसिजन थानांगौ, स्ट्रं जानांगोन जोङो, बेखौनो होनो डेम'क्रेसि। स' नोंनि उसुबिदा सुबिदाखौ नों निजेनि खुगाजों बुंना लायाब्लालाय मालाया बोरै खोनागोन, नङा होमबा? मालाया अबभियासलि नोंखौ थाव फुननो नाजाखागोन, आंना मोजां ओरै थोरै होननानै। स' नोंथाङा मेगन दङ, खोमा दङ, खुगा दङ, बुं, नाय, खोनासं, बबेथिं मा जादों। स' बेफोरखौ बिजिरनानैसो भटखौ नोंनि बेसेन गोसा भटखौ मोजां केन्डिडेटनो बे बारनि 2024नि लकसभा एमपि इलेक्सनाव हो। हारिनि सार्थआव हो, बर' हारिनोनो हो, जायखिजायानो पार्टि जाया मानो जायखिजाया बर'नोनो भटखौ हो। फैसानि लबावहाय गुबुनजों थांनाङा आरो हानायमानि निजा रिजनेल दलनोनो सापर्ट खालाम। मानोना रिजनेल दलासो नोंथांनि फिसा फिसौ जेंना जेंसि बायदिसिना प्रब्लेमफोरखौ बुजिगोन। आरो निस्सय जोङो जुदि रिजनेल पार्टिखौ बयबो लोगो नांनानै इउनाइटेडलि खामानि मावोबा जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जिखुनु पार्टि फैया मानो जों बिथांमोनजों थाफानानैहाय जोङो बिथांमोनखौ प्रेसार होनो हायो। खिन्थु बेबायदि जोंनि गेजेरावनो खावनै खावथाम जुदि थायोब्ला जों माब्लाबाबो जोङो जोंनि नांगौ बायदिहाय जोङो बिथांमोननियाव जोंनि अभाबफोरखौ जोङो फोरमायनो हानाय नङा। फोरमायब्लाबो बिथांमोना जोंनि खोनासंनाय नङा। मानोना जोङो जुदि जोंनि जग्राफिकेल एरियायावनो जुदि जोङो इमान उइकबा, अब्ला जोङो ग्रेटार एरियायाव थांनानै जोङो एख' मुलाम्फा खालामनो हानाय नङा, बिथांमोनखौ प्रेसार होनो हानाय नङा। स' प्रेसाराइज खालामनायानो मेन पलिटिकेलनि थांखिया। जोङो मालायनि डिपेन्डेन्ट जानाङा, जोंनि सायाव जों गुबुनखौ डिपेन्डेन्ट जानो होनो हानांगोन, अब्लासो जोङो साक्सेस जागोन। नुनो हाखायो जोंनि बर'नि गेजेराव पलिटिक्सआ बारा इसेबां मोजां नङा, जोंनि बिथाया एसेबां स्ट्रं नङा। जोङो बयबो राजखान्थिखौ सोलोंदोंसो, नङा होमब्ला? स' बिदि सोलोंनाय समावनो जोंहा गोबां खहा जालांबाय। जोङो थार्ड पार्टिफोर बायदिजों जोङो रुल खालामजागासिनो दङ दा बर्थमान। स' बेबायदि जानाङा। जोङो गावखुंथाय मोनसे काउन्सिल लाना फैदों, नङा होमबा? जोङो सेल्फ गभर्निं मोनसे काउन्सिल जोंना। नाथाय दिनै सेल्फ गभर्निं काउन्सिलाव मा जानानै दङ? जों गुबुननि अर्डारजोंसो जोङो सालायनो गोनां जागासिनो दङ। बिथांमोना अकेबानो अके, जुदि बिथांमोना न' होनोब्लानो न'। जोङो एख' खामानि आवगायनो हाया आरो ओरैबायदि। स' बेबायदि अबस्था जायो। ओंखायनो सानै हनै भटखौ हो, जानला मेनला भटखौ दाहो, सोरनिबा प्रेसाराव दाहोथार। एसेनोसै, बारा गोबाव होनला आङो। दिनै आं गुवाहाटियाव फैदों, नोंथांमोना ब्लगाव नुखाबाय अलरेडि। माने बेयाव माखासे नयस जानायखाय आङो भिडिअखौनो लाबोथारनोसै दे होननानै आं क्लियार खालामथारनोसै होननानै आं बेखौ बानायफिनबाय आरोना लोगोनो। स' मोननैबो एखेलगे ज' थांसिगोन भिडिअआ। स' बैयावहाय बारा क्लियार जास्लाबासै, ओंखायनो आं बेखौ फिन बुंफिनबाय। स' बेबायदि बाथा सारनि फंबाय आदा मेड'नि सायावहाय जि मरेल पुलिसिं जादोंमोन। দীপেন বড়ো ডাঙৰীয়াক এটা কথা স্পষ্টকৈ ক'ব বিচাৰিছোঁ, আপোনালোকে মৰেল পুলিচৰ এগেইনষ্টত প্ৰতিবাদ কৰিছে। আমিও সদৌ অসম বেংগলী সুৰক্ষা সমিতিৰ তৰফৰ পৰা মৰেল পুলিচ আমি কেতিয়াও সমৰ্থন নকৰোঁ। কিন্তু আপোনালোকে চোৰৰ হৈ চাৰ্টিফিকেট দিবলগীয়া আপোনালোকে কোন হয়? অসমত আৰু আমি দেখিবলৈ পাইছোঁ, যিকোনো ঘটনা এটা হ'লে আপোনালোকে তেওঁলোকৰ চাৰ্টিফিকেট দিয়ে। চোৰৰ চাৰ্টিফিকেট আপোনালোকে কিয় দিব লাগে? আপুনি মৰেল পুলিচিঙৰ এগেইনষ্টত ক'ব পাৰে, কিন্তু এটা চোৰৰ চাৰ্টিফিকেট যদি আপোনালোকে দিয়ে, তেনে আজিৰ দিনত গৰু চুৰি যিটো কাণ্ড, গোটেই অসমত গৰু চুৰি হোৱাতে মানুহ বিভ্ৰান্তত ভুগি আছে, ৰাতত টোপনি দিব নোৱাৰে। তো আপোনালোকে চাৰ্টিফিকেট দিয়াৰ পিছত কালিৰ দিনত অসমত আজি 30টা গৰু চুৰি হৈ আছে, কালিৰ দিনত 100 গৰু চুৰি হ'ব। এইটোৰ কাৰণে জগৰীয়াটো আপোনালোকে হ'ব। সেইকাৰণে আপোনালোকে স্পষ্টীকৰণ এইটোৰ দিয়ক অতি সোনকালে। बेंगल सदौ असम छात्र खन्थानिफ्राय नैबे सम्पादक बिथाङा बुंदों आरो मरेल पुलिसिंनि बागै खोथा बुंदों। दाख्लै बावैसो जालांनाय जाथायनि सायाव एमबाथा सारनि फंबाय मेड' आदानि जि मरेल पुलिसिं जानाय समावहाय बिथाङा सानैसो सुबुंजों बुजानो गोनां जादोंमोन खाथबनानै। बिथाङा बुंदों, नोंथांमोना जुदि दिपेन बर' सारखौहाय बुंदों स्पेसियेलि, नोंथाङा स्पष्टकरन होनांगौ होनना बुंदों, क्लियारिफिकेसन होनांगौ होनना बुंदों बिथांनि सायाव जे आदा मेड'आ थारैनो सिखाव मार ना नङा। आरो नोंथांमोना बेबायदि
सिखावफोरनोबो सार्टिफिकेट होयो नामा होनना बुंदों स' बियो बिराद मोनसे गिदिर ब्लेम स' बहा नुखो बिथाङा बेबायदि सार्टिफिकेट होनाय आं निउट्रेल जानानै बुंदों बर'नि सार्थआव बुंदों बे खोथाखौ दिनै सार्ट डिफेन्सनि सायाव बुंदों गाबोन सोरनिबा सायाव बुंगोन बे जानाङा जिखुनु बर' जाथिनि सायाव जुदि बुङोब्ला बेनि फारसे जोङो बुंनांगोन आरो बेनिखायनो आं बुंदों दिनै बहा नुखो बिथाङा जे सोरबा सिखावनो बिदि सार्टिफिकेट होनायखौ मानसिया जियानो जाया मानो सोरबा मार्डारारानो जा सोरबा रेपिस्टआनो जा सोरबा सिखावानो जा बेबायदि आयेनखौ आखायाव लानानै सोरखौबा खाथबनानै बुनायनि बिसोरखौ बबे आयेना थिनदों एक्सुवेलि स' बै मानसिया माबायदि खोथा बुंदों नाया मानो जोंनि सायाव ओरैबायदि गोरलै मोनबाय बिसोरो स' बिथाङासो दा मा स्टेटमेन्ट होदों बियो पर्ट निउसाव स' बे स्टेटमेन्टखौ बिथाङासो दा बेनिखाय क्लियारिफिकेसन होनांगौ पुलिसा गावनि खामानिखौ मावगोन आरो बिथांनि जि खोथा स्टेटमेन्ट होनाय बे खोथानि सायाव जों एक्सन लानांगोन बिथांनि बुंनाया जायाखै माबायदि क्लियारिफिकेसन माबायदि सार्टिफिकेटनि बाथ्रा बुंखो बियो स' मरेल पुलिसिं खालामनायनि थाखाय बिथांमोनाबो सापर्ट गैया होनना बुंदों खिन्थु नैबे मानसि सासेया एलिगेसन लाबोदों स' बेयो थारैनो नंमारगौना नंमारा नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आङो बारा मोनथिस्लाबासै ओरैनो मोनसे फिसा क्लिप्स नुदोंमोन बे एभिक्सननि बागैबो गोबां हुलुस थुलुस जालागासिनो दङ जोंनि गेजेरावहाय जोंनि BTC आवहाय बर्थमान बुंनो हायो गोबां खौराङानो जोबनो थांला माने मोनसे जाथायनि उनाव मोनसे उनाव मोनसे आरो एक्स NDB आदा बिथांमोननि एन्ड बनसु लोगोसे आरो CC बाय स' बिथांमोननि गोख्रों नाजानायावहाय दिनै माखासे मावनायनिफ्राय लाइमोनफोरखौ मोनसे मोजां एवारनेस मेसेज थांगासिनो दङ एन्ड गोबाङानो गिदों जानांगौ आंनि मिथिनायावहाय स' दासान्दि एसे खमबो नुदों आङो बिदि लाइमोनफोरखौ बेरायग्लांलाबायनायखौ एन्ड आरो बेसेयावनो जोबा जोङो आरोबाव गोलाव सम बे ड्राइभखौ लांबाय थानांगोन एन्ड लाङोबा निस्सय जोङो थाबैनो मोजां फिथाइखौ मोननो मोनगोन आरो मानोना बेयो गोख्रों भाबै मोजाङैनो जालांनांगौ गोबां पाब्लिक प्लेटफर्मफोरावहाय जोङो गुबुन जाथिफोरखौ रायलायनाय खोनायो बुंनाय खोनायो सावरायलायनायखौ खोनायो मा जानो हमदों नोंथांमोननि हारिनि गेजेराव